गासैसो दङ दसे समबाबो बारायनो थाखाय लोगोफोरासो माथो गुंग्रुं गांग्रां गरियासै Kita dulu Astaga. Ada rawan fiyale rawan fiya mata ani ilbiya mata belegnya wale mata bo coplasin थायो माखासे मानसिफोरा ना फुजा ब्रह्म दे नोंनि एलबियाव फैबाय दे थेंक इउ आब' फुजा आंनो फैनायनि थाखाय जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दहाय आं नोंनि एलियाव थांनो हायासै दे आब' फुजा मानो होनबा आंना दहायो एमबि जोबना होदों एमबि जोबनानै नोंनि माबायाव थाहैनो हायासै आङो निमाहा होबाय बिनि थाखाय अननानै प्लिज दा लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम आरो जायफ्रा माबा फैदों लाइक खालामबानो जाबाय दे बिदि सिआइडि बायदि जानाङा जोंना जोंसार अफिसियेल फैदों हेल' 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 नो जोंना जोंसार गुमै फैदों दै जोंसार गुमै हेल' हेल'नो दा लोगोफोर अननानै सोर सोर दं दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम आरो लाइक होबानो जाबाय एसे गोरोन्थि जाबायलै आं दायो लाइभ होदों दासो नै उदालगुरियाव अखा एसे फैदों जोंना फैदों बिपुल बड' हेल' ब्र बिपुल बड' हेल' ब्र सोरसारा बुंदों हायनो दा जायफ्रा लाइक होआखै अननानै प्लिज लाइक होबानो जाबाय माथो लाइकबो होआ माबो होआ हेल' होनगौ खारगौ बोरै जागोनलै बिदिजों माबाया जोंसारा मा होनखो तीस होबाय दे जोंना गुमैया जोंना ओमफ्राय माबाया मा होनखो बिपुला लाइक डान थेंक इउ बिपुल ब्रादार लाइक डान होनायनि थाखाय आंनि एलबियाव फैनायनि थाखायबो जोबोद गोसो गोरबो बिखा बिख्लोनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय जोंना मा होनखो जोंसार गुमैया लाइक डान थेंक इउ लाइक दान होनायनि थाखाय गुमै आंनि माथो खोनादोंना खोनायाखै देलाय अननानै खनसे कमेन्ट खालामलाय जोंना मा होनदों बैनायनो जोंसार गुमैया अननानै देलाय बिपुल बड'आ मा होनखो मा ओंख्रि जाखो माबासोलै बयलार आलुसोमोन बिपुल ब्रादार अननानै प्लिज मोनसेल' खोथा बुंबानो जाबाय आरो ना आं हेडफन सोदोंमोन नालाय आंनि माथो खोनादोंना खोनायाखै बेखौल' खोन्थाहरबानो जाबाय खोनादोंबा खोनादों खोनायाखैबा खोनायाखै हेल' जोंना बिपुलावनो खोनादों दे नो जोंसार गुमै बिदिनो जोंना अन जोंसार गुमैया खोनादों अ मा ओंख्रि जानाय जोंसार गुमै आरो बिपुल ब्र' मा ओंख्रि जानायमोन दे अननानै खोन्थालाय नै दहाय सानावथ' ओजों नैबे बाक्सा चिरां बिथिं अखा हादोंमोन नालाय
दासो नै जोंनि उदालगुरियाव दासो अखा फैदों। फैबाय दे जोंना औ माबायासो फैदो माबाया आं बेलेग सानदोंमोन आरोना गाज्रि मोननाङा। आं माखौ बुंनो नागिरदोंमोन जोंना फुजा ब्रह्मआव मा होनखो मा ओंख्रि जाखो जोंना आब' प्रिया प्रियासोमोनलै आब' फुजा मा होनो ओइ बयलार आलु बयलार आलुसोमोन ओमफ्राय आइजों बाबाजोंना ना फाजामोन आरोना आब' फुजा। जोंना बे फुला मा होनखो फुजा थांबाय नामा आंना दालि आलुसो दालि आलुसोनो जोंना बिपुल पट'आ जोंना जोंस्रा मा होनखो आलु जल बयलारसोमोन ओइ गुमै नोंनालाय माथो आंनिजों एखे मिलायथारदोंलै जोंसार गुमै। जोंना फुजाया मा होनखो बिपुल थाङाखै मा ओंख्रि जाना फैखो बिपुल मा ओंख्रि जाना फैखो अननानै दे जोंना आब' फुजाया सोंहरदों दे अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय। जोंना नै आंना आब'आ फैबाय दै आंना मेन आब'आ फैबाय। आसोल आब'आ फैखाबाय जोंना। लाइक दा आंनि आगै सना ओंखाम मा होनो ओंखाम ओंखाम जाखो नामा जाखांबाय आब' साया जाखांबाय आब' साया सना। आंना बै मा होनो आलु बयलारसोमोन आब' साया ओमफ्राय आइजों बाबाजों बयलार जाया नालाय बिनि थाखायनो आइजों बाबाजों ना जाबाय आरोना आब' साया। जोंना आंना आब'आ फैबाय दै एबाराव जोंसारखौ बे मा होनखो माइक्र'फन हेल' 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 माइ टेस्टिं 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 गुमै। जोंना आब' साया मा होनखो आगै अखा हायाखै नामा नोंसिनिथिं फैदों आब' नै दासो फैदों जोंनिथिं अखाया दासो फैदों। ओमफ्राय आं हेडफन लानानै रायलायदों नालाय अखा खोनादोंना खोनायाखै नोंसोरो आब' साया? अखाया दा फैबाय आरोना जोंथिं दासो फैदों। ओमफ्राय जोंना फुजा ब्रह्मआ मा होनखो नों माहानि आगै आब' फुजा आङो उदालगुरिनि दे आब' फुजा आं उदालगुरिनि। जोंना जोंसारा मा होनखो बैनाय हेल' गुमै हेल' हेल' जोंसार गुमै हेल' हेल' खोनादोंना जोंसार गुमै? माने आं हेडफन लादों आरोना माने हेडफन लायाबाथ' खोनानाय नङा नालाय। माने अखानि आवाजखौ बांसिन खोनागोन आंनि माथोखौ बारा खोनानाय नङा बिनि थाखायनो आं हेडफन लादों आरो ना। मा ओंख्रि जानायमोन जोंना आब' सायाया? ओमफ्राय आब' फुजायाबो मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो अननानै आब' फुजा आरो आब' साया। जोंना मा होनखो गुमैया हेल' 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 माइ टेस्टिं हेल' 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 गुमै। दे लोगोफोर सयजन दङ मानसिफोरालाय खिन्थु कमेन्ट खालामाखै दै। कमेन्ट खालामदों साथाम साब्रैल' मानसिया कमेन्ट खालामनायमोन। खिन्थु बाखिखिनिया कमेन्ट खालामाखै बेनो आरोना। जोंनिथिं बार अखा फैदोंमोन। थार जुजोब्बाय लाइनानो बासो फैदों माने र'दै आं बेखौ फरायला आं एसे गोसो सिङाव माबाना सानना बुंसिगोन आरोना। औ आब' साया नोंसोरनिथिं माने बार अखा फैदों आर ना लाइनथारा जुजोब्बाय ओमफ्राय ओंख्रिखौ नों बुंदों खान्थालजों आलु आरो सबायमोन। अ दे थिगानो। बार अखा फैदों आरोना नोंसोरनिथिं माने लाइनथाराबो जोब्बाय आयै। जोंनिथिंथ' बार अखा फैयाखै मैयाना दाख्लैमोनथाय बांग्रिं फैदोंमोन आरो नोंसोरनिथिं नोंसोरनिथिं थांदोंना थाङाखैमोनथाय आब' साया? जोंना आब' साया मा होनखो
गाबोन गाबोन गाबनांसिगोन गाबनाङा दे आब' साया दे गाबनाङा दे बेफोर जेबो नङा सानसे साननै लाइन फैनाय फैयैखौ बारा माबा खालामनाङा दे आब'। बारा टेनसन खालामनाङा दे आब'। गाबोन दिनै लाइन गैया थिग दिनै लाइन गैया आब' साया गाबोनथ' ओमफ्राय लाइन डिपार्टमेन्टनि मानसिफोरा अखाफोर फैयाबोला बानाय फैगोन ना बिसोरो बारा माबा खालामनाङा दे आब'। जोंना गुमैया मा होनखो ओइ बैनाय हेल' टेस्टिं कन्टेस्ट हेल' ओइ गुमै दे कन्टेक्ट जालायदो दे गुमै गुमै जोंना आब' साया मबाइल चार्ज होनो मोनाखै आंहा आगैमोन गाबबाय दे जोंना अ नंगौ नामा आब' साया आब' साया नों मोनसेल' खोथा खोन्थाहरदो नोङो अबेनि होनदोंमोनलाय नों चिरांनि होनदोंमोन नामा जोंना आब' सायाया दा अननानै बेखौल' खोन्थाहरदो चिरांनि होनदोंमोन नामा जोंना आब' साया मा होनखो बांग्रिं फैदोंमोन दाखालि अ जोंनियाव फैदोंमोन आब' साया जोंनियाव बांग्रिं फैदोंमोन जोंना अमित इन्टारनेट फैबाय दे अमित सालथे फैबाय अखा हायाखै नामा अखा फैबायलै अमित सालथे एसे एसे फैदों खिन्थु अखाया दायो गैया दे खिन्थु दायो अखा खोरोमदोंल'सो सोना फुजा ब्रह्म होनखो साया आब' मा ओंख्रि जाना फैखो साया आब' मा ओंख्रि जाना फैखो जोंना आब' फुजाया सोंदों नै जोंना साया आब' मा होनखो अमित नों दाखालैनियानो आगै अमित दाखालिनियानो नामानो नोङो अ बेनो आब' बेनो अमितआ बेनो जोंना रबिथा आब' फैबाय दै लायक दा माथो सिरि आब' खोनादोंना खोनायाखै आब' रबिथा आं हेडफन सोना लादों नालाय मानो होनबा जोंनिथिं अखा फैदों बेनिखायनो आं हेडफन सोदों खोनादोंना खोनायाखै अननानै प्लिज खोन्थाबानो जाबाय जोंना साया आब'मोनखो फुजा आलु बयलारसोमोन नोंसिनालाय फुजा आब' नै आलु बयलारसोमोन जोंना आब' सबिता आब' सायामोनना नोंनाबा मा ओंख्रिमोन दे अननानै खोन्थाहरदो जोंसारा गुमैया हैद गुमै बिदि बारनाङालै बिदि बारनाङा अखा फैदों जोंना आब' साया मा होनखो आं बाक्सानि गामि जफा आमाय औ बाक्सानि औ नंगौ आं बाक्सानि होननाथ' मोनथिदोंमोन खिन्थु गामिखौ मिथियाखैमोन आरोना आं बेयाव थांफेराखै आब' साया आं माबायाव थांदों आरोना बै मा होनो रुपि सालबारि ना मा बुङो बाव थांदोंमोन आरोना आब' साया आङो खिन्थु गामिखौथ' मिथिया जिखिजाया रुपि सालबारि होनदों नालाय आं बाव थांदोंमोन आब' साया जोंना फुजाया मा होनखो जोंना आलु नासोमोन आगै अ आलु नासोमोन आब' साया जोंना आब' फुजामोन ना जोंना अमित सालथे मा होनखो हामा गोसा खोनादों अ अभार गोसा खोनादों आरोना होमबा आं एसे लासै फरायनोसै दे अमित जोंना जोंसार गुमै मा होनखो माइक्र'फन हरबाथाय जोंना जोंसार गुमैया अमितआ मा होनखो औ साया आंनोबो औ माखो होनखो बेबा दे अननानै खोन्थाहरबानो जाबाय अमितआ मा होनखो मा खालामदों सायानो सायाबो नोगो नै जोंना अमितआ सोंहरदों साया आब' मा होनखो रबिथा आब' आं नोंनिखौ फ्रेन्ड खालामदोंमोन नों रिटार्न होआखै माथो अ रबिथा आब' जोंना नै साया आब'आ नोंखौ रिटार्न खालामदोंमोननो माने आरो नों मानो रिटार्न होआखै दे अननानै प्लिज रिटार्न खालामबानो जाबाय आंनि आब'सो बेलेग नङा बियो आंनि निजा बिब' नङाबाबो सायाखौ आं आंनि बिब' आंहाथ' बिब' गैजा रोङा बिनि थाखायनो सायाखौ आं बिब' खालामना लाबाय आरो गाव आब' साया आंखौ गावनि फंबायानो आब' सायाबो बिनि थाखायनो आब' सायाबो आंखौ फंबाय होननानै मानिना लाबाय आरोना अननानै प्लिज बयबो सापर्ट खालाम आब' सायाखौ अननानै प्लिज प्लिज आंनि बिब' होनना सानखाबाय आं सायाखौ
जोंना गुमैया बारबाय दे गुमैया मा उल्था फाल्था टाइगार बालाय मा बुद्धि खालामनाय गुमै बिदि खालामनो नाङा दे अननानै प्लिज गुमै सोनाव दा आं उन्दुथ'ना उन्दुथ' हैद अमित मा उन्दुथ'ना दानोसै अमित नोंसिनिथिं अखा फैदोंना फैयाखै दे अननानै खोन्थाहरलाय जोंनाव हरदोंमोन साया मा गामि नोंना गामिमोन नोंसिना ओइ बाक्सानि दै अमित सालथे जोंना आब' सायाना बाक्सा अननानै आं बुंखाबाय आरोना बाक्सानि जोंना आब' साया जोंना मा होनखो रबिथा कमेन्ट हरफिन आब' साया अननानै कमेन्ट मोनसे हरनानै बे रबिथा आब'नो रबिथा आब'आबो जोंनि गामि खाथिनिनो आरोना आंनि गामि नांजाबनायानो बुंजाबाय जेनेबा गामि मोननै मोनथाम बारनांगौ आरो ना खिन्थु बेलेगावसो थायो खोमालै जोंना आब' रबिथाया साया आब'मोनखौ अमित ए माथो खालामदों अमित मा खालामदों अननानै प्लिज खोन्थाहर ब्लु होगासिनो दं रबिथा सिन्था खालामनाङा आब' रबिथा नोंनो ब्लु होबाय दे आङो अमिता मोनखा मबाइल नां नायगासिनो साया अ मबाइल नायबाय थादों आरो ना आं एसे कमेन्टखौ स्पिड फरायनो दै अमित आं खासनि ओइ जोंना नै बाक्सानिनो गामि जाफाग आमायगुनिनो अमित अननानै प्लिज नों अबेनि नों खोन्थाहरदो अमिता जोंना बै बैरबखुन्द होननाय बुङोना आब' साया बे बैरबखुन्दनि जोंना अमिता दाख्लैसो नै आंजों लोगो हमलायदों बियो जोंना ब्लु होदो आगै अके आब' साया आं होगासिनो र' बयनोबो आं अमितनो ब्लु होनोसै दे आङो साया होबाय दे जोंना रबिथा साया कमेन्ट हरफिन साया कमेन्ट हरफिन आब' रबिथानो जोंना रबिथामोनखो साया रानि कमेन्टखौ हरबा नों सालथे फरायनांगौ अके अमित आं फरायना होगोन दे अमित सालथे सिन्था खालामनाङा जोंना साया मा होनगोन ब्लु लादोंमोन अननानै मोनसे मोनसे कमेन्ट खालामफिनबानो माने ब्लु जादोंना जायाखै कमेन्ट चेक खालामनायनि थाखाय आरो ना जोंना आब' साया मा दिनैसो मोजां मोनदों आं नेट मोनदों दिनैसो नेटखौ मोजां मोनदों आरोना आब' साया आब' सायानाथ' जोंना नेटआ प्रब्लेम जाबाय थायोलै जोंना मा होनबा अमितआ ओंखाम जाबाय नामा साया आब' साया ओंखाम जादोंना जायाखै नै जोंना अमितआ सोंहरदों दे खोन्थाहरदो अमित आं जाबाय उन्दुनो ओंखारबाय आं उन्दुनो ओंखारबायनो अमित जोंना आब' साया जोंना मा होनगोन अमितआ मा ओंख्रिमोन नोंस्रा मा ओंख्रिमोन आब' साया दे अननानै प्लिज खोन्थाहरदो अमितआ बुंदों साया खालामदो ब्लु होबाय खोन्था आब' साया दङबा अननानै प्लिज मोनसेल' कमेन्ट हरलाय रबिथा कमेन्ट दोनबाय आं चेक खालाम रबिथा नोंनो कमेन्ट हरना दोनबाय जोंना आब' साया प्लिज अननानै कमेन्ट चेक खालाम आब' साया नोंनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरना दोननो दै ओमफ्राय नोङो माबा खालामनानै दोनबानो जाबाय अननानै माने जोंथ' बिब' फंबाय जाहैबाय नालाय आं नोंनो कमेन्ट नोंनो नाम्बार खोन्थाहरनोसै लिरना लाबानो जाबाय आब' साया देलाय आब' साया नों खोनादोंबा लिरना दोनलाय 9359 69359 6425602081 9359 र' दे 1 मिनिट
एक मिनिट दे अननानै प्लिज आंनि गोजानथ' बिदिया फंबाय बिब'सो जाबाय नालाय आं नोंनो हरनो नागिरदों आरो ना दहाय बुंनाया मिथिगारनाय गोरोन्थि जादों जोंना फुजाया मा फुजा फोरबो आगै लाइकखौनो रावबो होआखै नामा होआलै आब' सोरथो लाइक होनो फैयोल'सो रावबो लाइकखौनो होआ जोंना अमितामोनखौ फुजाहाय मा खालामदोंनो मा खालामदों नै जोंना अमिता सोंहरदों नोंखौ अनजना नोंनि एलबि नायदों नोंहा आं सोङाखै दे आब' फुजा जोंना अमितासो सोंदों नोंथ' आंनि एलबिखौ नायदों जोंना माबा अमिता औ आंबो ओंखाम जाबाय जोंना फुजाया मा अमित मा ओंख्रि जाया अमित मा ओंख्रि जाखो दिनै जोंना आब' साया सोंदों जोंना रबिता आब' आं सायानि भिडिअ खालामगोन साया फुल नायना सापर्ट खालामबाय आं आब' साया नै नों अननानै प्लिज कमेन्ट खालामफिनलाय मोनसे नोंखौ फुल भिडिअ नायनानै जोंना आब' रबिताया सापर्ट खालामबायनो ना अ कमेन्ट मोनना भिडिअस नायनो थांखो ना माखोथाय बेखौथ' बुंनो रोंला आब' रबिता दसे नेथ'लाय अननानै प्लिज जोंना अमितामोनखो आंनि रावबो हरथारदो नोंनि हरथारदो बुजियासै अमित मा नोंनिखौबो हरथारदो आं लाइक होखानाय आं लाइक होखानाय नायिनि सिगां अके आब' रबिता लाइक होनायनि थाखाय गोसो गोरबो बिखा बिख्लो आमाय थुखुलफोरनि साबायखर बावहरनाय थाबाय जोंना अमितामोनखौ अमा बेदर दालि जहलमोन फुजा औ अमित माथो बिराद गोथाव मोनलै नोंसिना जोंना अमितामोनखो रबिता हायनो फुजायामोनखो अमित नो जोंना अमितामोनखौ अ नोंसिनालाय मा ओंख्रि जाया फुजा मा ओंख्रि जानायमोन आब' फुजा जोंना अमिता सोंहरदों प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जोंना रबिताया हाय अमित हाय अमित नो अमित नै जों रबिताया हाय होनना बुंहरदों जोंना अमितामोनखौ मा खालामदों रबिता मा खालामदों अ मा खालामदों रबिता अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय अमिता सोंहरदों नोंखौ जोंना फुजा आब'मोनखो अमित जोंहा आलु नासोमोन नों नों माहानिमोन अमित नों अबेनिमोन नै जोंना फुजा उदालगुरि बोरैखन्थ'निमोनलै आब' फुजा अमित थेवबो नों अननानै खेनसे खोन्थाहरबानो जाबाय रबिताया मा रबिता दैमारिया औ आलुसो आब' साया अमित खालामना नों खालाम अमित अमित आब' साया हरबाय दै नों चेक खालामलाय अननानै प्लिज आब' साया नोङो खोनादोंबा नोंनो आं मोनसे खोथा बुंनि नोङो आंनि नाम्बारखौ आंनियाव कल खालामलाय आं नोंनो खोन्थाहरगोन आरो ना बेखौथ' बेलेग मानसि दंबावोसो नालाय आब' साया आंनि नाम्बारखौ माबालायनो आंखौ बिफं होनना सानखायो आं बिब' होनना सानो देलाय नों लिरनानै दोनलाय आब' साया 93596020 बेनो आंनि नाम्बारा आरोना आं खिन्थु बे जिअ सिम बेखौ दानना दोनदों आब' साया जोंना बिदि दै हाय और भाई हेलो बीडी भाई कैसे हो भाई उदालगुरि बोरैखन्थनि अमिता जोंना उदालगुरि बोरैखन्थनि जों दाख्लैसो लोगो अमित आं बिबाय ज'नो अमितामोनखो नोंनालाय अबेनि फुजा नोंलाय फुजा आब' नों अबेनिनो दे अननानै खोन्थाहरबानो जाबाय जोंना रबिता आब' आं गगा मोनदों होनबालाय
आं ब्लु लाखिसै बे आं रबिथा apa गाज्रि मोनदो जोंना बुजाय ब्रह्मया नोंस्रा सोर दंनो अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जानो जोंना बिदिबामोनखौ लाइक डान ब्र जोंनि देवगा हादों ब्र होद जाम्बा बिदिबाय नोंथाङा गामि सिंनिसो जोंहानियावनो अखा गैयाबा नोंथाङा बोरै अखा नांगौ आं हेरे हेलोखौल' होनना फरायबाय दे हेलो हेलो टेस्टिं बेखौल' फरायबाय दे उमित मैडम saya komen hरना दोन आब' saya नों कमेन्ट हरना दोन उमितनाव ओमफ्राय आब' saya मा होनगोन खोनायाखै आगै अ खोनायाखै आब' saya जोंना हेलो हेलो टेस्टिं उमित दोनो मिनिहरबाय जोंना रबिट आब'मोनखौ saya नोंखौ सापर्ट खालामबाय आं आब' saya नोंखौ जोंना रबिटा आब'आ सापर्ट खालामबाय अननानै नोंबो चेक खालामनो नायबा उमितामोनखौ औ बिदिनो जोंना फुजा ब्रह्ममोनखौ बिदि आगै मा ओंख्रि जाना फैखो बिदि मा ओंख्रि जाना फैखो नों अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जोंना फुजा आब'आ सोंहरदों जोंना उमित सालथाया मा होनखो जोंहा साब्रैल'सो मादार फादार एन्ड मादार फादार आं बिनानावल'सोनो साब्रैल'सोनो बिस्रा मादार फादार सानै ओमफ्राय बिदा बिनानाव सानै फरल' आरोना साब्रैल' जोंना आब' जाया रबिता आब' मोनबाय आं थेंक इउ रबिता आब' मोनबायनो जोंना आब'या थेंक इउ होनना बुङो बुजासैलै बिदिबाय दे अननानै मोनसे कमेन्ट खालामफिनलाय आं निउस फरायसै आगै खोन्थायाखै आं माबायानो प्लिज बे आंनि बिब' दै रिंकि बाजै जोंना साया बर'मोन खोनालायला कमेन्टल' नुदों अ जोंना खोनालादों दै कमेन्ट नुदों बे होनबा नेटनि प्रब्लेम जायो जोंना आब' सायाना अननानै खालामो बे खोनाखाया जोंना माने नेट प्रब्लेम जोंना आब' सायाना बे दाख्लैनिफ्राय बुंबाय थाखादों जोंना रिंकि बाजैया मा होनखो लाइक दान जोंना रिंकि बाजैया लाइक दान होबाय दै रिंकि बाजैया आंहा दाउसो ओंखाम जादों दासो ओंखाम जादों होनबा रिंकि बाजै रिंकि बाजै सोनाब मानबा बाबु आदा अ मामि बाबा बाबु आदा जोंना मोनदों हाय रिंकि टेस्टिंनो जोंना बिदिबाय नेट प्रब्लेम नामा ब्र नेटाथ' आंनियावथ' देखायाखै खिन्थु मा बुंनो आंनाबो जानो हागौ बेखौथ' बुंनो हाया नालाय बिदिबाय जोंना हेलौनो जोंना अमितामोनखौ औ बिदिबा नोंस्राबो साब्रैल'सो आरो अमिता बुंदों औ बिदिबा रिंकिया बुंखौ हेल' हेल' टेस्टिं माइ टेस्टिं रिंकि बाजै बहानि फुजा आब' नों अबेनिनो अननानै खोन्थाहरदो अमित हेल' हेल' जोंनाव आं बिदिबाय उदालगुरिनि फुजा नों गसाइगावनिमोन ना उदालगुरि
दा एसे प्रब्लेम जादों फ्रिया दुस्थ' आं दिनै उन्दैनि बुंला रिंकि नेटआ एसे प्रब्लेम होदों आं खिन्थु बारायाव थांनांसिगोन बारायाव थांबासो नेटआ नांसिगोन खोमा दै एसे प्रब्लेम होदों नेट पेकआ जेबोआनो जायाखै मोनाखै आङो र' दसे 2 मिनिट 1 मिनिट र' एबार आं बारा फैबाय दै नेटआ मोजां नांबाय अबे थादोंमोनथाय आं जिखिजाया नैबेनिफ्राय फरायबा आब' सायानिफ्राय रिंकि आब' सना मा खालामदों रिंकि आब' सना मा खालामदों बेफोर फरायबाय आरोना आङो माने बहुत कमेन्ट फैबाय आरो नालाय नैबेनि थाखायनो आं ससेनिफ्राय फरायबाय आं बाखिखिनिखौ हमनो हायासै आरोना जोंना बिदिबा माने थांफ्लांदोंथ' नै जोंना रिंकि दैमारि रिंकि बाजैया मा होनखो बिदि बुंथ'ला बिराद गरमथारनो जोंना रिंकि दैमारिखौ साया आगै जिरायना गय जादों रिंकि बाजै नों गयसो जादों आरोना जोंनाव मोनदोंमोन आं दिनै सटेल माने बिहार जेबो बुंला हैद उमिद बुजियासै आं नोंनि बुंनायफोरखौ आं नोंखौ गालांथ'बाय दै एसे मोजां लिरना हरब्रा अननानै प्लिज जोंना बिदिबाय मा होनखो जोंनिथिं जोबोद गुदु अखा हादों आब' फंबाय हैद जोंनिथिं जोबोद मा गुदु गिदिर बुंग्रा गिदिर बुं बिदिबाय गिदिर बुं मा गुदु नोंना लिरनाय मिस्टेक जाबायलै बिदिबाय जोंना आब' साया मा होनखो आब' साया आब' सना गयखौ जा मोजां मोनो नामा नों ओइ माबा एनसो होनबाय आब' रिंकि आब'थ' नङा बाजैसो बाजै रिंकि नों बिराद मोजां मोनो नामा नोङो जोंना रिंकिया मा हल ओइ न' सिङाव नेट नाङाखैमोन आं दा बाहेरायाव फैनासो नेट नांदों जोंना साया आब'आ मा होनखो आंना नेट प्रब्लेम लोगोफोर खोनाफैला कमेन्टल' कमेन्टल' नायनोसैलै जोंना आब' साया खोनालानो आब' साया एसे नेटआ प्रब्लेम जाबाय थाखायो जोंना प्रिया आब'आ मा होनखो प्रिया दुस्थ' आब'आ आयौ आंनाबो माथो आगै दुस्थ'नि एलबि जौस्राङाव फैनाय लोगो लोगोनो होद बिदि मा फैया जोंना बिदिबो टेस्टिं उमिद ना मिनिबाय उल्था फाल्था खर' फाल्था बारबाय दै जोंना माथो बिदि आगै उन्दुबायना दा बिदि उन्दुबाय ना मानो जोंना बिदि बाया मामोनखौ आब' साया आं ओंख्रि मा ओंख्रि जाखो आब' साया मा ओंख्रि जाखोनो जोंना बिदि बाया सोंहरदों जोंना रिंकि बाजैया मा होनखो माथो गिदिंबाय थाखो ओइ एसे प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखायनो आं बारा फैबाय आरोना हल जेबो जायाखै बिदिबाय अबस्थाय बुंखो बिदि आलु दाउ सवाबिनमोन नोंसिनालाय जोंना आं एसे फरायनोसै दे जोंना रिंकिया बुंदों आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा होनना मोसाबाय दे जोंना रिंकि बाजैया जोंना बिदिबाय मोनखो टमाट' आब' टमाट'नो जोंना फुजा ब्रह्म मोनखो आं थांबाय लोगोफोर आंमोन आब' साया आंना प्रब्लेम आब' साया मा बुंबावनो अखा फैनो नागिरदों अखा फैनो नागिरनायनि थाखाय एसे नेटआ प्रब्लेम होदों खोमालै दिनै जोंना मा होनगोन आब' साया
BDN kenapa saya mau ke puja undur-undur nama Umida mau ke hello station puja mau ke abo ringki apa sih mau ke mas last jaga agisah mau boleh nih tadi isi problem jadi ringki pas video ke poise mini bede जोंना good night bye नो लाभ हरबाय दै जोंना माखासे दानो उन्दै रद थाथ' जोंना saya good night आब' सनानो जोंना रिंकिया मा रिंकि बाजैया बिदि मा ओंख्रि जानाय आगै बिदि मा ओंख्रि जानाय नङा प्लिज गान saya आब'मोनखौ अमित आं उन्दुवादे फुजाखौसो बुंदों दे अमित जोंना आब' साया दाबो उन्दुखाया आंखौ गारना थांखाया फंबायखौ सोरबा गारना थांनो हायो नामा बिब'आ जोंना अमितआ मा होनखो सोर बिदि बायनि जिएफखौ मिन्थियो कमेन्ट खालाम गाइस अन्नानै सोर मिन्थियो अन्नानै प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय बिदि बायनि जिएफखौ बिदि बाया मा होनखो माइकेसर उन्दुनो ओंखारबाय नामा ओइ आं उन्दुनो ओंखाराखै दे अमितआ मा होनखो औ साया जोबजासिम थादे थाखायो जोंना आब' साया जोंना मा होनखो आब' साया अमित नों अबेनि अन्नानै खोन्थाहर आब' साया सोंहरदों जोंना बिदिब्ला टमाट'सो आब' रिंकि टमाट'नो आब' रिंकि बाजै रिंकि जोंना बिदि बायना जोंना रिंकिया मा होनखो जोंना रिंकिया मा होनखो गाव बिदि एसे खाथि जायो जों जोंना उदालगुरिनि जोंनि मिथिं जायो आरोना आब' साया जोंना बिदि जोंना मा होनो आब'आ अमित दोनथ' अमित दोनथ' लुबैयो आं नेट थाखाय हाया आरो एमबि जोबना होनो हागौ दा नंगौथ' आरो आब' साया फोजोबस्रा एमबिखौ साया एमबिखौ फोजोबस्रांगौ जोंना आब' साया जोंना माने जोंना बेटा बेटि दङ बेटा बेटियाबो नायगोन नालाय बेटा बेटिनिबो एसे नायनो थाखाय एसे दोननांगौ जायो अमित बुजिबाय नोङो आंनि बिब'सो दै साया आंनि बिब'सो आंनि आब'सो बारा जावना नोङो अमित नंबाथाय नोंखौ जावोसो आं बिदि बाया मा होनखो क्या हुआ रे बाबा हंस गया रे अमित ओके जानि नोंसो अके सालथेमोन बिदि बायमोन आं दोननोसै दे नेटआबो एसे प्रब्लेम जादों नेटखौ एसे माबा खालामबाय थादों आं बिराद अखा मोफ्लामदों बेनिखायनो आं दोनथ'नांसिगोन दै बिदि दोनबाय थाबा बिदि खालामाबा आं दोनथ'नोसै दै नांगौबा गाबोन गोदान रिपिट होफिनगोन सानाव दिनै गाज्रि मोना दै लिरथोन आबौ नोंथ' दा आंनिल' दासो फैदोंमोन मा बुंबावनो नै अखा मोफ्लामदों अखा खोरोमदों दा दोननांसिगोन दे लिरथोन आबौ गाज्रि मोना दै आब'या आरो लिरथोन आबौ अमित सालथे बिदि बाय सोर दङ आब' फुजामोन मोना दै बाजै रिंकि गाज्रि मोना दै गुंग्रुं गांग्रां होगासिनो दङ आं हेडफन लानासो रायज्लायबाय थादोंमोन काट खालामसै